हेल' लोगोफोर, नेचार पाब्लिकेसन इउटुब चेनेल साफ्रोमखौबो बरायना लाग्रोबाय। दा बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार रादाब होनो लानाय जादों। दा बे बेलायाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा जे स्वामी विवेकानन्द आसाम युथ एम्पावारमेन्ट यजना, दा बे स्किमनि सोमोन्दै बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन, जायखौ दिनै बिथां रांखान्थिनि जायनाखि जोंनि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाव प्रेस मिट खालामनायनि गेजेरजों फोसावदों आरो बिथाङा जाय बाथ्राफोरखौ बुंदों बेखौल' आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ फोसावनानै होनाय जागोन। दा बेखायनो नायगिरि बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, जायफोरहा बुजि मोनाखै नोंथांमोना खेबसे नायफिनबानो जागोन आरो गोरलै रावावनो मोनफा मोनफा खिथाखानाय दङ। दा बेखायनो उल्थां फाल्थां गोबांथार सोंथि खालामहरालासे नोंथांमोना मोजां बुजिग्रोगोन आरो बुजिथारिखौल' नोंथांमोना सोंहरब्लानो जाबाय आरो आं फिननायनि बेलायाव रिप्लाय हरनायाव नोंथांमोनहा नुनो मोनगोन जे आं बिथाङा जेखौ बुंदों बेनि सायावल' होगोन, बेनिफ्राय बादगायोबा आङो रिप्लाय हरनो हानाय नङा। दा जेखि जाया मानो नोंथांमोना नायलांदो जे बे स्किमनि दारै साफा सोद्रोमानि बेलायाव 50,000 रां हरनानै खोथा होनदों आरो ग्रुपआव गासै हमनानै ला 10 सा दङबा 50,000 करिबा 5 लाख रां मोननाय जागोन आरो। दा बे हिसाबै दाना बेखौ मारै मोनगोन, दा बेफोरबादिनि थाखाय इलिजिबिलिटि क्राइटेरियाफोरा मा थानांगोन, सोर बेखौ मोननो हागोन, दा बेफोरखौ नोंथांमोनहा फारियै नायना लालांबानो जाबाय। दा बे स्किमनि दारै बे बोसोरावहाय गासै 1,000 कौटि रां फोसावबाय, जायखौ 2 लाख सुबुंफोरा बेखौ मोननो हानाय जागोन। आसामनि बेलायाव 2 लाख सुबुंफोरा मोनगोन। बेनिफ्राय गासै रांनि बाजेटआ जागोन 1 कौटि रां। दानिया फैदो नायदिनि, दा बे स्किमखौ मोननो थाखाय खालि ग्रुपफोराल' मोननो हानाय जागोन होनदों। ग्रुप जानाय, जायफोरा ग्रुप हिसाबै खामानि मावगासिनो दङ। दा बे ग्रुपनि बेलायाव नोंथांमोना एग्जाम्पल हिसाबै लानो हानाय जागोन सेल्फ हेल्प ग्रुप आरो आबादारिनि ग्रुप। दा बायदिसिना साब्रै साबा लोगो नांनानै माबा मोनसे फिसारि खालामनाय, आबादारियाव गोग्लैबाय, एग्रिकालसारनि जायखिजाया माबा मोनसे ग्रुप जानानै खामानि मावनाय, बेफोर गासैबो गोलैजोबनाय जागोन होनदों। दा बे बेलायाव जेलाना फर्म होगोन जेब्लाना बेहाय सोर एप्लाइ खालामनो हानाय जागोन बेनि लिस्टखौ टटेलि नुनो मोननाय जागोन। दा जेखि जाया मानो जायफोरा ग्रुप दंखायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा स्किमनि रांखौ सिट एमाउन्ट एबा गुदि रां हिसाबै नोंथांमोना हरनाय जागोन, जाय रांखौ साबसिडि हिसाबै हरनाय जागोन आरो। नाथाय बेखौ सुख'फिननो गोनां जानाय नङा, लन नङा जाहैदों बियो, सिट एमाउन्टसो। बेखायनो गुदि रां जायखौ जोङो जोलै हिसाबै मोननाय जागोन, दा बेजोंसो जों स्टार्टिं खालामलांनायनि लामा मोनगोन आरो। बेखायनो बेखौ सुख'फिननांनाय नङा होनदों। बेनिफ्राय दङ ग्रुपखौ, नाथाय जायखिजाया ग्रुपबा नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआनो जा, जायखिजाया फिसारि ग्रुपआनो जा, माबा मोनसे ग्रुपआनो जा, दा बे ग्रुपखौ बे बोसोरनि 1 सेप्तेम्बरनि सिगाङाव खुलिनाय जाथारनांगोन होनदों। अदेबानि थांनाय 1 सेप्तेम्बरनि सिगाङाव जायफोर ग्रुपफोरा खुलिजादों बिथांमोनासो नैबे बोसोरनि बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन होनदों। नाथाय नेक्स्ट इयाराव जुदि फैयोबा, नेक्स्ट इयारना दानि जेनाखि 1 सेप्तेम्बर थांनाय 1 सेप्तेम्बरनि उनावहाय जायफ्रा ग्रुपखौ दानानै लाबाय बिथांमोनहा, एबा दिनैनि उननियाव नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनावहाय जायफोरा दागोन बिथांमोनहा फैगौ बोसोरनि स्किमाव बेखौ सोफानाय जागोन आरोखि, बिथांमोना इलिजिबोल जागोन। दा बेखायनो नैबे बोसोरनि दा जेनाखि लन्च खालामदों, बे लन्च खालामनायनि थाखाय थांनाय 1 सेप्तेम्बरनि सिगां खुलिनाय जानांगोन ग्रुपआ। बेनिफ्राय नाम्बार 5आव दङ ग्रुपनि सोद्रोमाफोरा नाथाय HSLC अदेबानि मेट्रिक पास जाथारनांगोन होनदों। मेट्रिक पास जानाय बिजाथियासो मोननाय जागोन ग्रुपनि मेम्बारफोरनि बेलायाव। दा बेयाव गोनो गोथो जानो मोननाय नङा। नोंथांमोननि बेलायाव मोनसे ग्रुपआव मेट्रिक फेलबो थानो हागौ, पासबो थानो हागौ, बेथ' कमन जाखागोन। दा बे बेलायाव आं गावबो बिथाङाबो बुङाखै, नाथाय आसा खालामहरजायो, नोंथांमोनाबो साननो हायो सोरबा ग्रुप मेम्बारा सोरबा सासेया जुदि इलिजिबोल नङाबा बे मोनालासे, माखासेया इलिजिबोलबा बा मेट्रिक पास बा माखासेया बे मोननो हानाय जानांगौ आरो, हिसाबाव जानांगौ आरो। नाथाय बेखौ रोखा खालामना होआखै बिथांमोना, कन्डिसन थागोन, बे उनावहाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। दा बेनिफ्राय ग्रुपनि सोद्रोमाफोरा 40 बोसोरनि बारा जानो मोननाय नङा होनदों। बैसोआ 40 बोसोरनि बांसिना मोननाय नङा आरो, 40नि गाहायाव जानो नांगोन। ओमफ्राय ल' हिसाबै गाहायाव लाबोदो 18खौ लादो, हमनानै ला जोंना इयुथआ 18 बा 18 बोसोरनिफ्राय जायो हिसाबै 18निफ्राय 40खौ हमना लादो। ओंखायनो गाहायनिखौबो सोंनो हागौ गोबाङानो, बेखायनो हिसाबै आं 18खौ होना होबाय, जिहेथु 18 बासो जोंनिया इयुथ जायो। बेनिफ्राय ग्रुपनि सोद्रोमाफोरनि एकाउन्टआव थोंजों सोना हरनाय जागोन होनदों बे रांखौ। बेखायनो व्यक्ति एबा ग्रुप मेम्बार्सफोरा गावबागाव हारसिंसो एप्लाइ खालामनांगोन आरो। एप्लाइ खालामनायनि बेलायाव बाहाय कन्डिसन थागोन, फर्माव थानो हाखागोन जे नोंथाङा बबे ग्रुपनि बेखौबो मेनसन खालामना होनो हानांनाय जानांगोन। बेनिफ्राय गासै साफायाव 50,000 रां हरनाय जागोन होनदों, साफा मेम्बाराव
मोनफ्रोमबोनि ग्रुपआव मोनसे मेम्बाराव 50,000 रां हरनाय जागोन सासे मानसिनो आरो बे 50,000 रांखौ 20,000 रां लाखिनानै गाव बेक्तिया 30,000 रांखौ ग्रुपआव हरनो नांगोन होनदों। दा बेयाव बिथाङा माखासे मोजां रादाब होदों जे ग्रुपआव थोंजोङै प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि आखाइनिफ्राय सोनानै हरनाय जायोब्ला बिथांमोननि बेलायाव बबेबा ग्रुपआव दावराव जानानै मेम्बारफोरखौ एरख'नानै होनाय जागोन होनदों। अब्ला बै मेम्बारा सिगांनिफ्राय थाबबाय थादोंब्ला बिथाङा फैसाखौ मोननाय नङा। दा बेखायनो ग्रुपआव हरनाय जानाय नङा होनदों, मेम्बार हिसाबै हरनाय जागोन आरो मेम्बार हिसाबै हरनायाव ग्रुप हिसाबै मोननाय नङा, गावबागाव लानाय जाजोबगोन, जयै खामानि मावनाय जानाय नङा। बेखायनो बे ग्रुपआव बिथांमोनहा जायफ्रा मोनगोन बिसोरो 20,000 लाखिना 30,000खौ ग्रुपआव हरगोन आरो ग्रुपनि खामानि मावगोन होनदों। दा ओरैबो नायनाय जादों आरो फारसेथिंजाय 30,000 हरखांनानै उनावहाय ग्रुपनिफ्राय मेम्बारखौ सोरबाया दावराव जानाय एरख'योब्लाबो बिथाङा जिहेथु 20,000 मोननाय जायो। दा बेखौ नायदों होनना बुंदों बिथांमोना। बेनिफ्राय दङ रांखौ फाइनान्स डिपार्टमेन्टनिफ्राय होनाय जागोन होनदों। बेखायनो बिथांमोना बोसोरे होनायनि थांखि लादों होनदों। अदेबानि बेखौ सिगां बोसोरावबो खालामखांखाबायमोन, नाथाय दान्दिसे उनाव द्रप जाना थाथ'दों। बेनिफ्राय आरो बे देग्लाय सिखांफिनदों आरो बेयो बेसेबां थांनो हायो थांनो हाया बे उननि बाथ्रा। दा बेखायनो नुलांबाय थागोन, नाथाय नैबे फार्स्ट खेबाव जों मोनगोन। बेखायनो जायफोर नोंथांमोना ग्रुप दं बिथांमोना एप्लाइ खालामोबा बियो निस्सय मोननो हानायनि चान्स दं आरो। बेनिफ्राय देग्लाय बेनि एप्लाइ खालामनाया 16 सेप्तेम्बर बा 16 सेप्तेम्बराव जागोन होनदों। बिथांमोना मोनसे पर्टेल वेब फोसावगोन होनदों। दा बेयाव गासैबो एडभार्टाइजमेन्ट आरो फर्म एप्लाइ खालामनाय गासैबो बेयाव होनाय जागोन। बेयाव गावबागाव एप्लाइ खालामनो लानाय जानांगोन आरो एप्लाइ खालामनानै लानांगोन। दा बेखिनि होननानै बुंदों नोंथांमोना। दा नोंथांमोना गोबाङानो ग्रुपनि नङा, गोबाङानो बेबायदि मेम्बार्सफोरनि खोथा नङा। बेखायनो नोंथांमोना गावबागावनि ओनसोलनि गामिनि बाय बाहागिफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे मिथियो, बयबो मोननो हानाय जायो आरो बयबो समानै दावगानो हानाय जायो। एसेनोसै, गोजोन्थों।